समा जाय खारलांबाय मोजां दिना बोहैलांबाय मोजां समा जाय खारलांबाय मोजां दिना बुंस'हायै नुहुरस'हायै बुंस'हायै नुहुरस'हायै बेसेबा गोजानाव बेसेबा गोजानाव बोहैलांबाय गोजोननाय नायगिर नायगिरै नागारलांबाय आंखौ मोजां समा बुहुमनि दायो भैरबकुन्द'आव अनेक गान्दा आखिनाय गान्दा बनायनाय बेखौ माने रबटनि गान्दा बनायनाय नै भैरबकुन्द' सब थाखाजोब्बाय गान्दा हाथि अनेक बायदिसिना दङ नै आरो नैबेयावबो दङ बै जाबाय मैदेर आरो नैयावबो दङ नै आरो बैयावबो अनेक थाजोब्बाय नै बाबा सौगोन नामालै सौगोन नामा बियो आंखौ माथो बरियानो गिनाय गिनाय बायदि मोनो नै नै आरो नैबेयावबो नै डायनाथर नै बरियानो वाव डायनाथरनि बायसा डायनाथर मानसि जाग्रा बायदिनो बेलेग अनेक आरो बियो भैरबकुन्द' अनेक गासिबो थाजोब्बाय गान्दा बानायनाय आरो एलिफेन्ट बानायनाय अनेक बायदिसिना थाजोब्बाय बानायग्राफोराबो बहुत बानायग्रा दङ बेयाव आराम जिरायनायसैलै गथ'फोरनिबाबो गासैबो बाया नामा बायालै बरिया भैरबकुन्द'आव बेबायदि बार गोदान ओंखारबाय दायो जुदि नोंथांमोना बे भैरबकुन्द' बार गोदानाव बेरायनो हागोन आरो फैनोबो हागोन
बेफोरखौ नुगोन आरो बेबायदि बायदिसिना गोदान गोदान खारजोब्बाय आरो हाथिबो मैदेर माने जोंनि सानजारियाव हाथि होनना बुङो गवालपारायाव मैदेर अनेक बायदिसिना थाजोब्बाय मोजां मोजां बार गोदान ओंखारजोब्बाय जुदि नोंथांमोना बे भैरबकुन्द'आव बेरायनो हागोन दा नै जों गामिनि खाथिनिफोराबो बेरायनो फैदों बिसोरबो बेरायनो नै मा जाखो मा जाखोलै बाबा मा बेदर जाखो लाबोनाय ना बायनाय बेखाय नोंहालाय मा लोंखो मा खोथो लादिदों बेहालाय मा बेदर जाखो अमा बेदर गोथाव जादों माथो गोथाव आइलाय बे थायासि जागासिनो हस्टेलनि बहानि नोङो नों बहानि आङो अटलबारिनि मा खालामनो फैदों बेयाव स्कुलाव हायदों नंगौ दे मा खालामनो फैदों इलग्रा मा खालामनो फैदों नोङो बेरायनो बेरायनो जायगाखौ माबायदि नुदों बरिया सोरबा गथ'फोरा बेयाव गेलेनोबो फैनोबो हागोन जायगाफोरा जोबोद मोजां भैरबकुन्द'आव होननानै बुङो बे माबा एरियाखौ भैरबकुन्द'नि बुङो आरो जोबोद मोजां जायगाया गोजोननाय नायगिर नायगिरै नागारलांबाय आंखौ मोजां समा फोथायखेबस' मदद जांगिला दुथां गोसो इनाय अनागा हाया बासायनो सुबुं जिउ हाया बासायनो सुबुं जिउ बोहैलांबाय मोजां समा जाय खारलांबाय मोजां दिना बोहैलांबाय मोजां समा जाय खारलांबाय मोजां दिना बुंस'हायै नुहुरस'हायै बुंस'हायै नुहुरस'हायै बेसेबा गोजानाव बेसेबा गोजानाव बोहैलांबाय जायजों जिसुआ दङ थायो जिसुजों दङ बेनियाव गासैबो जायजों जिसुआ दङ थायो जिसुजों दङ बेनियाव गासैबो दुखुनि समाव आंखालनि समाव खैफोदनि समाव गाबनायनि समाव जिसुआ लोगोसे थायो जिसुआ लोगोसे थायो बोहैलांबाय मोजां समा जाय खारलां